खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं राजखान्थिनि खौरां। नंगौ बे समाव बीजेपी राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा बुंनांगोन जेराव 2026 मायथाइनि जा विधानसभा बिसायख'थि बे गेजेराव आरो माखासेल' दान दंसै आरो विधानसभा 2026 मायथाइनि जा विधानसभा बे विधानसभा बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि हानजाया रायजोआव गोबां गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो खामानि मावगासिनो दं। बेबायदि समावनो बिटिआरनि जा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि सुनिल कुमार बसुमतारी बिथाङा बे समाव बीजेपी राजखान्थि दोलोखौ नागारदों। नंगौ बे समाव बीजेपी राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा बुंनांगोन जेराव जाय बीजेपी राजखान्थि दोलोआ फैगौ फिन आरोबाव 2026 मायथाइनि जा विधानसभानि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव गोख्रों रल लानानै खामानि मावगोन होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय थाबोदों आरो बेबायदि समावनो बिटिआरनि जा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सासे आफादगिरि सुनिल कुमार बसुमतारी बिथाङा गोलाव सम बीजेपी राजखान्थि दोलोनि एबा उदालगुरि जिल्ला बीजेपी राजखान्थि दोलोनि आफादगिरि महरै बिथाङा गोख्रों रल लाबोदोंमोन आरो बे गोख्रों रल लाबोनाय सुनिल कुमार बसुमतारी बे समाव बीजेपी राजखान्थि दोलोनि जा आफादगिरि बे आफादगिरिनिफ्राय रिजाइन मारिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जे समाव रायजोनि जा बीजेपी राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिथां एमपि थामहिनबा दिलीप शइकिया बिथाङा बे समाव गोबां बीजेपी राजखान्थि दोलोखौ मोनसे गोख्रों राजखान्थि दोलो गोख्रों खालामनायनि बाथ्रा बुंबाय थानाय समावनो बे समाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट बीजेपीनि आफादगिरि सुनिल कुमार बसुमतारी बिथाङा बे समाव बिबान एंगारबाय जेराव विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै आरो बे समावनो बीजेपीनि सासे जिल्ला डिस्ट्रिक्टनि आफादगिरि बिथाङा रिजाइन मारिनाया बे समाव रायजो नाङैनो राजखान्थि बेलायाव गोबां बे समाव सावरायजानो जायगा मोननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।